खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होनायनि सिगांग्रो नटिफिकेसन जानाय बायदि। भारत हादराव गासै 216 कौटि कर'ना भेक्सिन दान मोनबा थामहिनबा आगस्त आरो दिसेम्बर दाननि गेजेराव दिहुनगोन होननानै डक्टर पाल खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बेनि खामानिया 20% आवगायबाय। भार्ग एबसुनि दैदेनगिरि आथिखालाव थामहिनबा आसाम केबिनेट मिनिस्टार आरो आसाम बिधान सभा एमएलए बिथांखौ एबसुनिफ्राय मैया बरायनाय जाहैदों। नगावआव मा 20 थानिबो बांसिन मैदेरा अखा खोरोमनायनि थाखाय जिउ गोमानो गोनां जादों। बाक्सा जिल्लायाव बिसगोनां माइरं रानदों। 15 मेनिफ्राय 14 जुनसिम गरम बन्द फोसावनानै होदों सोलोंथाइ बिफाना। कभिड-19 कर'ना भाइरासनि साग्लोबजानायाव गोबां फरायसालिफोरखौनो बन्द फोसावनाय जादोंमोन। नाथाय बे बन्द फोसावनायखौ फरायनायाव खहा लाबोगोन बेखौ नोजोर बोनानै सोलोंथाइ बिफाना 14 मेनिफ्राय 15 जुनसिम गरम बन्द फोसावनानै होदों। 1 जुलाइनिफ्राय 30 जुलाइआव जानो गोनांखौ आवगायना होबाय। इउनाइटेड किंडम इउके हादोरनिफ्राय भारत हादोराव दैथायहरनाय 1 मिनिटआव 50 लिटार होनो हाग्रा अक्सिजेन जेनेरेटरआ मैया चिरां सदर सहर काजोलगावनि जोहोलाव सोमला बसुमतारि जिएचबि सिभिल देहा फाहामसालियाव सौफैबाय। इउपिएससि सिभिल सार्भिस आनजादखौ कर'ना भाइरास बांनायनि थाखाय दोनथ'नाय जाबाय। बेखौ 27 जुलाइ आरो 10 अक्ट'बरनि गेजेराव खालामफिननाय जागोन। मैया कक्राझार जिल्ला बेंगिरि मावख'आव कर'ना भाइरासनि थाखाय रिभाइस मेल एबा बिटिसिनि सिएम प्रमद बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि खुंथाय आरो गासैबो गोरिब एबा दुखिया सुबुंफोरनो हानायमानि मास्क आरो सेटेलाइट्स राननानै होगोन।